जिहेतु धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेसन स्निथि बोसोरारि जथुम्मा आरो बेजों लोगोसे जनाय दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि स्निथि बोसोरारि जथुम्मा जुथाइ बे जनायनि उपेन्द्रनाथ ब्रह्म गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव दिनै सानसेनि हाबाफारिजों मेहेरगोनां हाबाफारिजों खुंनाय जादोंमोन। बेयाव आंखौ गाहाय आलासि महरै लिंहरनायखाय जिल्ला आफाद आरो दख'रा आफादसिम बिथांमोननि चेनेलनि दारै बिथांमोननिसिम साबायखर बावो। जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफाद इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेसन बे मोनसे नन पलिटिकेल मोनसे ससियेल अर्गेनाइजेसन हिसाबै बर' हारिनि थामोन्थाखौ गोजोर खालामनो सोलोंथाइ भाबै आवगायनो रांखान्थि जौगाथाय आरो बिटिआरनि बायजोनि जिल्ला बर'फोरनि जेंनाफोर दं बेफोरजों सुस्रांनायजों लोगोसे जोंनि राव हारिमु आरो जोंनि सिनायथिखौ रैखाथि होनो थाखाय जों खामानि मावो आरो बेजों लोगोसे जोङो नैबे बर' कसारि वेलफेयार कमार्स काउन्सिलनि गामि सोसननाय बेनि बियाब दानाय बेखौ बिसायख'थिसिम बोरै लांनो हायो जों बेनि सायाव खामानि मावबाय थादों आरो जोङो बेजों लोगोसे बिटिआर सुक्तिनि जों मोनसे सागानगिरि आफाद हिसाबै बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ बोरै मावफुंजोबनो हायो बेखौ मावफुंनो थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादजों थाफानानै जोंबो भारत सोरकार एबा आसाम सोरकारजों रायज्लायनानै बेखौ मावफुंजोबनो थाखाय जोंबो नन पलिटिकेल मोनसे ससियेल अर्गेनाइजेसन हिसाबै जों नारसिनबोबाय थादों। ओरैनो बेसेबांसिम पर्यायाव थांना दं दा काउन्सिलखौ आबुं खालामनो दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे खौसेथि बर' सुबुं आफादनि सावरायनाय जोंनि बिटिआरनि सुक्तिनि माखासे सुक्तिफ्रा दा जाफुंदोंब्लाबो माखासेफ्रा आद्रा दं। दा बिटिआरनि बायजोआव आद्रा दं होनोब्ला जोंनि नैबे 5.1 बर' कसारि वेलफेयार कमार्स काउन्सिलनि गामि सोसननाय आरो बेनि बियाब दानाय आरो बेनि बिसायख'थिसिम लांनाय बेयो जेंना जाना थाबाय जोंना राभा अट'नमास काउन्सिलखौ 6 दिल खालामगोन होननानै राभा अट'नमास काउन्सिलाव थानाय जिहेतु बर' गामिफोर दङ 301 गं गामि बे जिहेतु बिटिआरआव राभा आसामाव हाबना थाबाय बे गामिफोरखौ राभा अट'नमास काउन्सिलनिफ्राय एनअसि होआखै डिनटिफाइ खालामनाय जायाखै किन्तु बायजोआव थानाय जेसेबांनाखि बर' गामिफोर दङ मिसिं अट'नमास काउन्सिल देउरि सनवाल थेङाल गुबुन गुबुनफ्रा एनअसि होजोब्बाय होनानै बिसोरखौ डिनटिफाइ खालामना हरबाय बेफोर बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव हाब्बाय किन्तु डिनटिफाइ खालामदोंब्लाबो टिवा अट'नमास काउन्सिलाव थानाय बर' गामिफोरखौ माखासे अबजेक्सन खालामथावनाङि जायगाफोर जेरावनाखि खोब 2000-3000 बर' दं बर' गामि दं जयै बेफोर गामिफोरखौ टिवा अट'नमास काउन्सिलाव अबजेक्सन होनायखाय नैबे गामि सोसननाय खामानिया जाफुङा। दा जोंखौ दाख्लै जों सावरायनायनि गेजेरजों आसाम सोरकारनि बिफानारि जेब्ला खामानि मावो ट्राइबेल एफेयार्सनि सेक्रेटारि बिथांमोनजों सावरायनायनि गेजेरजों बिथांमोननो जोंखौ मोनसे खामानि दा गामि सोसननायखौ थाब जानांगौ इमिडियेट बिथांमोना ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टारजों थाबनो गांसे लाइजाम लिरनानै जों खावलायदों आरो बे मथे जों लिरनानै दामोदर गथायनो नागिरदों आरो थाबैनो दाफुंनो थाखाय नारसिनदों। जिहेतु मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोरसालिया जोबथ'ना जानो थांगासिनो बेयाव जे माबाफोर मोनसे मोजां मेसेज फैगोन होननानै नोंथाङा हास्थायदों आं मोनसे गोजोननाय फोरमायनांगोन खौसेथि बर' सुबुं आफादनि इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेसननि 17थि बोसोरारि जथुम्माया एबार कामरुप जिल्लानि रङियानि जाजिख'नायाव जागोन 17थि बोसोरारि जथुम्मा आरो मोनसे जारिमिनारि मोनसे मेल जानो थांगासिनो दं कनफारेन्स जानो थांगासिनो दं आरो जों दाख्लैयो 9 जानुवारि खालि गलाघाटआव मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि बिथांखौ जों लोगो हमदोंमोन रायलायदोंमोन बिथांखौ गाहाय आलासि महरै हांख्रायदों बिथाङा 9 जानुवारिनि जोंना जिहेतु 7-8-9 खालि अपेन सेसन गेवलां मेल बे गेवलां मेलाव बिथाङा गासै प्रग्रामखौनो ब्लक खालामनानै जोंनि मेलाव थांगोन होननानै जोंनो बाथ्रा होदों आरो बिथाङा फंसे बाथ्रा जोंनो होबावदों जे ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टारखौ लाफानानै गाव थांगोन बे मेलाव ओमफ्राय जों आसा खालामदों बे मेलाव थांनानै हयथ' नैबे बर' कसारि वेलफेयार कमार्सनि गामि सोसननायखौ थि खालामनाय बेनि बियाब दानाय आरो बेखौ बिसायख'थिसिम लांनाय आरो गुबुन गुबुन काउन्सिलनि जेंनाफोरखौ बिथाङा गावनो थाफानानै सुस्रांनो हानायनि मोनसे हयथ' रादाय होनो हागौ आरो बेनि जिथु रां बावजा बर' कसारि वेलफेयार कमार्स काउन्सिल बेखौ बारायनायनि माखासे बाथ्राफोर होगोन होननानै जों मोनसे फोथायनाय दं।